प्रमद बर' बिथाङाबो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जायफ्रा मार्टियार जानानै दं बिथांमोनखौ नायथों होनना आं रायजोनि सिगाङाव बुंदों। एनडिबिनि नखरफोरा मार्टियार जाबाय, साकरि होनांगौ, प्रायरिटियाव होनांगौ। गोबां मार्टियार फेमिलि साकरि गोबां मानसिया मोनबाय। काउन्सिलिं लानाय जादों, बेयाव आंखौबो लिंहरनाय हिसाबै आं रायजोनि गेजेराव फैनानै मोननैसो खोथाखौ आं बुंदों। बिसेसके आं बेखौनो बुंदों, हाग्रामा महिलारिनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा सासन खालामनाय समाव जेब्ला बिएलटिनि मुभमेन्टआव बड'लेण्डनि मुभमेन्टजों गोबां मार्टियार फेमिलिफोरा हाग्रामा महिला दैदेननाय सरकाराव साकरि गोबां मानसिया मोनबाय। गोबां मार्टियार फेमिलिफोरा साकरि मोनबोबाय। बेनिखाय आं रायजो राजानि सिगाङाव बुंदों, जेरै बिएलटिनि मुभमेन्टआव हाजार हाजार मानसिया जिउ गारनांबाय, हाजार हाजार बिमा बिफाया, सोरबा बिसाज्लाया, सोरबा बिफाया जिउ गारनांबाय। बिथांमोननि मार्टियार फेमिलियाव हाग्रामा महिलाया जेरै साकरि होदों गाव खुंथायनि समाव, बेबायदिनो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जायफ्रा एनडिबिनि नखरफोरा मार्टियार जाबाय, मार्टियार फेमिलियाव गोग्लैबाय, बिथांमोनखौ साकरि होनांगौ, प्रायरिटियाव होनांगौ, मार्टियार फेमिलिखौ नायनांगौ। एबसुनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै मार्टियार फेमिलियाव गोग्लैनाय दङ बिथांमोनखौ नायनांगौ होनना दिनै रायजोनि गेजेराव आं बुंनो नागिरदों। कारन बै समाव हाग्रामा महिलारिया थावजेन्ड मानसिखौ जुदि साकरि होबायबा जायफ्रा दिनै मार्टियार जाबाय, नङा होमबा, मार्टियार फेमिलिफोर, बेफोरबायदिनो सेम प्रमद बर' बिथाङाबो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जायफ्रा मार्टियार जानानै दङ बिथांमोनखौ नायथों होनना आं रायजोनि सिगाङाव बुंदों। बियो सोंखोरायलायनायनि खोथा नङा। गोबां मार्टियार फेमिलिनि गेजेरजोंसो, दावहा नांनायनि गेजेरजोंसो बिथांमोना दिनै बिटिसि लाबोबाय, दा बिटिआर लाबोबाय, नङा होमबा। बिथांमोननो जेब्ला साकरिनि रिक्रुटमेन्टआ जागोन, जेब्ला CSBआ कमप्लिट जानानै साकरि होनायनि मोनसे सिस्टेमा फैगोन, अब्ला मार्टियार फेमिलिखौ दा बावगारथों होनना आं दिनै आइ आफाफोरनियाव बिथांमोनखौ बुंदों। आरो बिनि गेजेरजों आं प्रमद बर' बिथांखौ खावलायदों, फार्स्ट प्रायरिटिया जायफ्रा मार्टियार फेमिलि, एनडिबिनि फेमिलि आरो एबसुजों जायफ्रा दिनै थालांबाय, बै समाव बिथांमोनखौ साकरियाव सोसननांगौ होननानै आं रायजोनि सिगाङाव बुंनो नागिरदों। आरो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आं दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों बेखौनो खावलायहरनो नागिरदों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।